खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनायजों लोगोसे गोजोन फुंबिलिनि अननाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनांथिखौ लानानै फैदों। आसा खालामगोन भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। मैया थांखांनाय समाव काजलगांव बडलेण्ड गेस्ट हाउसआव भिसानि मेल जोबनानै थाङो। बेवहाय माखासे भिसाजों बेन खालामजानाय महरगिरिफोरनि सायाव गोख्रों राहा लायो। रायखांनो गोनांदि भिसानिफ्राय बेन खालामजानाय बुङोब्ला जों गेमस्रि दैमारिखौ रायखांनो नांगोन, जाय महरगिरिफोरा थांनायसो सानाव माखासे गनायजाथावै जाथाय जानायनि जाहोनाव भिसाया बिसोरखौ बेन खालामना दोनदोंमोन। नाथाय थांनाय रंजालि बैसागुआव भिसानि खोथा मोनागारा मिउजिक भिडिअ खालामदों। खौरांनिफ्राय मोनथिनाय बादिब्ला भिसानि संबिजिरफोरखौ मानियालासिनो खनले सावरायहोफिनबाय थानायनि जाहोनाव भिसाया बिसोरनि सायाव गोख्रों बिथांखि लादों। बेफोरनि मादाव सेथि बिथांखियाव दं बेन खालामजानाय महरगिरिफोरनि प्रडाक्शनआव सोरबाफोर महरगिरि खामानि मावहैयोब्ला बे महरगिरिनि 2 लाख रां फाइन बोखांनाय जागोन। नैथि बिथांखियाव दं बेन खालामजानाय महरगिरिफोरखौ लिंहरनाय जौस्राङाव भिसानि गुबुन महरगिरिफोरा बाहागो लाहैदेरोब्ला बे महरगिरिनि सायाव 2 लाख रां बोखांनाय जागोन। थामथि बिथांखियाव दं मोनफ्रोमबो जिल्लानि डिसिनि सेराव बेन खालामजानाय महरगिरिफोरनि खौरांखौ लाइजामनि गेजेरजों फोरमायहरनाय जागोन, जाहाथे डिसि बिथाङा बेन खालामजानाय महरगिरिफोर थांनाय प्रग्रामखौ खुंफुंनो थाखाय गनायथि होआ। बेजों लोगोसे बेन खालामजानाय महरगिरिफोरनि थांखिनि सायाव भिसाया बुंथिदों दि भिसाया जा थांखि लादों बर' समाजनि मोजांनि थाखायसो लानाय जादों। समाजखौ मोजां लामाजों लाबोनायाव दिनै समाजाव माखासे आफादफोरा भिसाखौ आसि दिन्थिनो हागौ, नाथाय समाजाव मोजां थासारि लाबोनो थाखाय जाय गेमस्रि दैमारिखौ बेन खालामदोंमोन बिथांखौ कुनु आफादाबो जेबो बुंफैयाखैमोन। हारिमुवा जोंनि बर' माहारिनि मोनसे धोन, बेखौ रैखाथि होनायनि बिबाना भिसाजों लोगोसे गासैनिबो होननानै बुंथिदों बिथांमोना। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। लोगो मोनबावगोन गाबोननि गुबुन मोनसे गोनांथि खौरांजों। बुहुमाव बर' हारिया जौगासारथों। जय बर' हारिनि।